जि थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ जुदि बतझराव नाङा होनोबा दस्रायाव लांग्रा मेला रेडि दं किन्तु बेजों मा लाब जागोन बे ओनसोलावलाय दा बियो गासै 18,000 कोटिसोनि मोनसे प्रजेक्ट जागोन पर्यायक्रमाव प्रथम पर्यायाव हयथ' माने कयेक हाजार कोटिनि जागोन लासै लासै 18,000 कोटिसोनि आरो बावहाय डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि खायफाया डाइरेक्ट जब मोनगोन साख्रि आरो खायफाया इनडाइरेक्टलि बिजनेस माबा माबिजों साख्रि मोनगोन हाजार हाजार मानसिफ्रा बाहाय एमप्लयमेन्ट जागोन आरो लोगोसेयैनो दा जुदि नायोबा दिनै बतझरायाव रेलवे कस्ट फेक्टरि जानो थांगासिनो दं आरो बे जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोबा अब्लासोनो रुपसि एयारपर्टआबो थांनानै थागोन आदारवाइज रुपसि एयारपर्टआबो कमार्शियेलि भायेबल जानानै गैया जे दा ग्लबेलाइजेसननि जुगाव इन्डास्ट्रियेलाइजेसन फैदों साख्रि बाख्रि गभर्नमेन्टआ होनो हाया दा 3,40 लाख मानसि दङ आसामाव बेनि गेजेराव 5 लाखसोल' मानसिफ्रा गभर्नमेन्ट साख्रि मावो किन्तु बयनोबो साख्रि नांगौ गभर्नमेन्ट साख्रि नङाब्लाबो जोंनो एमप्लयमेन्ट नांगौ बिजनेस मावनायनि एभेनिउ नांगौ बायदि इन्डास्ट्रि नङाबाथ' जाया आरो आसामाव खुनु ओरैबायदि मोनसे जिल्ला गैला जेराव इन्डास्ट्रि थाङोबा नाङा होननानै आन्दलन खालामग्रा जिल्ला गैला बयनोबो नांगौ दा जुदि बेवहाय जि थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ जुदि बतझराव नाङा होनोबा दस्रायाव लांग्रा मेला रेडि दं किन्तु बेजों मा लाब जागोन बे ओनसोलावलाय दा बियो गासै 18,000 कोटिसोनि मोनसे प्रजेक्ट जागोन पर्यायक्रमाव प्रथम पर्यायाव हयथ' माने कयेक हाजार कोटिनि जागोन लासै लासै 18,000 कोटिसोनि आरो बावहाय डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि खायफाया डाइरेक्ट जब मोनगोन साख्रि आरो खायफाया इनडाइरेक्टलि बिजनेस माबा माबिजों साख्रि मोनगोन हाजार हाजार मानसिफ्रा बाहाय एमप्लयमेन्ट जागोन आरो लोगोसेयैनो दा जुदि नायोबा दिनै बतझरायाव रेलवे कस्ट फेक्टरि जानो थांगासिनो दं आरो बे जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोबा अब्लासोनो रुपसि एयारपर्टआबो थांनानै थागोन आदारवाइज रुपसि एयारपर्टआबो कमार्शियेलि भायेबल जानानै गैया दा बे जायोबा आरोबाव बासबारि रेलवे स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया दाखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु बर' स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया दाखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु बर' गामिखौ उच्छेद खालामनानै बिसोरनो हा होनाय जानाय नङा आरो हाबा होनायनिबो खोथा गैया थ' बे हिसाबै बेवहाय जोंहानो स्कप दंजोबो बेखौ बुजिलायनांगौ जों जबरदस्तिथ' नारसिननानै बानायनो हाया मानसिफ्रा एग्रि जानांगोन खिन्थु बे हाजार हाजार मानसिफोर जे साख्रि मोननो हागौ हाजार हाजार मानसिफ्रा बिजनेस मावनानै जे थांनानै थानो हागौ आरो बेनिफ्राय बे मोनथामसो जिनिसा जायोबा रेलवे कस्ट फेक्टरि आरो थार्मेल प्रजेक्ट आरो बे एयारपर्टआ जुदि मोजां रोखोमै सोलियोबा बतझराया अल आसामनि गेजेरावनो वान अफ दि मस्ट एडभान्स साब डिभिजन जानो थांगासिनो दं खारन धुबुरी आरो गौरीपुर बे इन्टिग्रेटेड मोनसे सिटियाव डेभेलप जालांगासिनो दं खाथिनि कचबिहार टाउनाबो हयथ' लासैनो दुरबल जालांगोन बेबायदिबा थ' जोंनाव दा बिटिसिआव गासै 37,000 crore इनभेस्टमेन्ट फैनो नागिरदों एडभान्टेज आसामाव आरो बाहाय इन्दिनि इन्डास्ट्रि फैगोन बे हयथ' बाहाय जानाय नङा बा बहाबा जागोन रानला जोब्बाय जों बहा होनो हा नागिरगासिनो दं थार्मेल पावार प्रजेक्टआ मोनसे जोंनि गल्डेन अपरचुनिटि हिसाबै फैदों दा जुदि बतझरानि मानसिया 100% जुदि नांथारा होनोबाथ' जों दस्रायाव लांनांगोन जों क'क्राझारनिनो दस्रायाव लांगोन गसाइगावआव लांगोन दतमायाव लांगोन आंथ' दतमानि मानसि आंनि गायग्रा हाखौबो आं हगारनो हागोन दानो खारन आंहा आंनि गायग्रा हायाव जुदि बे इन्डास्ट्रिखौ गायसननो हायोबा 10टा जेनेरेसनसिम सिन्थाखौनो खालामनांनाय नङा आरो थेवब्लाबो आं मोनसे खावलायनाय मा हाखौ थांजानो नाङा एबा जों थांहोनोबो हाया रावनिबो हाखौ सेनानैबो लानो हाया
बेयाव जाया बेयाव एसे एनै 1 इन्सि 2 इन्सि दोरोदलायनानैबाबो बेवहाय जे खालामनांगौ बेबायदि माहल खालामनाङा सोरबा जे इन्डास्ट्रि गायसननो फैदों बे गिना खारलांलायनाय बे खुनुदिन इन्डास्ट्रि फैनाय नङा माने बिटिसिआव दा बेखौ आं खावलायगोन ओंखायनो बुजा बुजि बा रायलायनायनि गेजेरजों खालाम गभर्नमेन्टआ बिटिसिआ रायलायगोन बै गामिफोरजोंबो रायलायगोन आरो बेवहाय फरेस्ट रिजार्भ माबा माबि बे गिदिर बाथ्रा नङा बेवहाय ओरैनोबाबो PRF बियो रिजार्भ फरेस्ट नङा PRF नङा होमबा आरो हाग्रा बंग्राफ्रा गैलानो फ्रायानो थ' बे इन्डास्ट्रियाव गायसननायाव मा एडभान्टेज दं बेखौ बिजिरनानै नाय डिसएडभान्टेजबो नाय दा लसआ खमबा लाबा बाराबा बेखौ गायसननो होनायाव जोङो आपत्ति जानो नाङा खिन्थु बे साइडआव नङा बै साइडआव नोंथांमोनानो माबाखौ हो एडभाइसखौ हो आरो खिन्थु फर्बजरा गारनानै खारफिनलांनांलायलांनाय परिबेस फैबा देनां उनाव बे जायगानि मानसिफ्रानो आफस'सजों बुंगोन जे मानो लांफिनखो थ' बेफोरबायदि परिबेसखौ लाबोनो नाङा आरो राजनितिबो जानो नाङा दे बाहाय आदानि बा सोरबा जिन्दाला राजनिति खालामफैयाखै बाहाय इन्डास्ट्रि गायसनदों बाहाय प्रमद बर'आ UPPL खौ प्रशंसा खालामनाय नङा बिसोरो गावसिनि फैसाजों इन्डास्ट्रि गायसनदों आरो माथो दं दा बेखौ साननानै नाय आं खावलायगोनल' बेनो जबरदस्त गायसननांगौनि बाथ्रा गैया गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि UN एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन